बिराद मोजां मोनदों आरो गोसोफोरखौहाय आंनि मुङा थरायना निजोरा हाज'वारि ओमफ्राय आंनि निकनेमाव फान्थावस्रि आरो नाफाति हाज'वारियाव मिथियो आरो बांसिनानो ओमफ्राय आंनि निकनेमा बेनो निजोरा हाज'वारि ओमफ्रायो आङो निमायफुर गामिनि उदालगुरि निमायफुरनि आङो दायो आङो माने आंनि फार्स्ट टाइम बैसागु एलबाम बियो फार्स्ट टाइम जेडि प्रडाक्शनाव गादों आरो आङो बे फार्स्ट एलबामखौहाय आं लाफेरा आरो दासो फार्स्ट टाइम गोजोननाय मोन्दों फार्स्ट टाइम भिडिअ बानायनाय नालाय आंनि बैसागुनि होमबाबो आं माने बिराद मोजां मोन्दों आरो इन्टारेस्टबो मोन्दों आरो ओमफ्राय गोबां बुरजायैनो माने बांसिन फेशन माने बांसिन बेस्ट होनो नाजादों आरो आंना बिनिफ्राय रिल्सनिफ्राय आरोना भिडिअफोराव माने बिराद मोजां मोन्दों आरो गोसोफोरखौहाय आंनि मुङा थरायना निजोरा हाज'वारि ओमफ्राय आंनि निकनेमाव फान्थावस्रि आरो नाफाति हाज'वारियाव मिथियो आरो बांसिनानो ओमफ्राय आंनि निकनेमा बेनो निजोरा हाज'वारि ओमफ्रायो आङो निमायफुर गामिनि उदालगुरि निमायफुरनि आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आंनि फरायनाया दायो सेकेन्ड इयार एग्जाम होदों ओमफ्राय दायो आङो माने आंनि फार्स्ट टाइम बैसागु एलबाम बियो फार्स्ट टाइम जेडि प्रडाक्शनाव गादों आरो आङो बे फार्स्ट एलबामखौहाय आं लाफेरा आरो दासो फार्स्ट टाइम ओमफ्रायो नोंथांमोना रायजो आरो मा होनो आंनाबो मोनसे इउटुब चेनेल दं आरो नाफाति हाज'वारि नोंथांमोनाबो बेहाय थांनानै आंखौ अनसायहैबानो जाबाय अनबाय थाबानो जाबाय आरो लाइफ टाइम सापर्ट खालामलांबानो थाबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जाखिनि भिडिअ दायो बैसागु एलबाम बानायदों बेखौहाय रायजो राजाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामदों अननानै बयबो अनसायनानै नायबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो जोंनि भिडिअखौहाय आरो जोंनि भिडिअखौहाय एप्रिलनि 4 तारिखआव नुनो मोनगोन आरो बे बैसागु भिडिअखौहाय ओमफ्रायो टाइटेला जाबाय मडार्न जुगनि बर' सिख्ला ओमफ्राय एक्ट्रेसआबो आंनो आरो नै जोबोद गोजोनदों आङो एक्ट्रेसखौलाय आं मा होनो जानो होमबालाय हायोमोन आङो ओमफ्राय माने गायामोन आरो आङो ओमफ्राय दायो फार्स्ट टाइम गानाय आरो आं ओमफ्राय एबार बिदिनो एलबामफ्राव गासिगोन आरो आंखौबो नुनो मोनसिगोन एबार फार्स्ट टाइम नुबाय नालाय एबार नेक्स्टआवबो नुनो मोनसिगोन आरो स' नोंथांमोना बिदिनो अनसायलांबानो थाबाय आरो स' थेंक इउ स' माच गिबियावनो निउस नायगिरि साफ्रोमनिसिम आइ आफा नोंथांमोननिसिम जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोंफ्रा दिनै फार्स्ट बैसागो शुटिं लानाय जादों महनपुर बे हालामावहाय रायजो राजा नोंथांमोनखौ आसा खालामदों नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो अनसायगोन होननानै जोंफ्रा बेयावहाय मेन फावखुंग्रि हिसाबै नै बिथां नोंथांमोना बयबो मिथिगौ नाफाति बिथाङानो मेन एक्ट्रेस आरो गोबां बिदिनो आर्टिस्टफोर दङ ओमफ्राय जोंफ्रा केमेरामेन अमित दैमारि आरो करिय'ग्राफार खालामदों निकास नार्जारि ओमफ्राय मेथाइनि मुङानो जादों मडार्न जुगनि बर' सिख्ला बे आरोना ओमफ्राय बे एलबामखौहाय जिडि प्रडाक्शन बे चेनेलाव एगारनाय जागोन रायजो राजा साफ्रोमनिसिमबो खावलायना थाबाय जोंनि बे जिडि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायगोन होननानै बे निउसनि गेजेरजों जों नोंथांमोनखौ खावलायदों जे गासैबो जोंनि बे भिडिअखौ अनसायगोन होननानै मानोना आं कालसार लाइनावबो बिराद इन्टारेस्टेड मानसि थांनाय बोसोरावबो आं बैसागो मिथि नार्जारिजों बनायदोंमोन रायजो राजाया बे भिडिअखौबो गोबां अनसायनाय होदों देग्लायबो बे बैसागोनि मुङाव जोङो मोनसे भिडिअ बनायबावदों मडार्न जुगनि बर' सिख्ला रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय आं माने बडि बिल्डिं मेन फिजिक बेखौ गेलेयो बेजों लोगोसे आं हारिमु जितु बर'नि कालसार आं बेखौ मोजां मोनो बिदिनो थांनाय बोसोरावबो आं मिथि नार्जारि बिथांजों एलबाम बनायदोंमोन बैसागोनि बेखौबो रायजो राजाया गोबां अनसायनाय होदों देग्लायबो बिथां फान्थावस्रि जों मिथियो बयबो फान्थावस्रि होननानै ओरैनो बिथांनि मुङा निजोरा हाज'वारि आरो बिथाङा इउटुब चेनेल दं नाफाति होननाय रायजो राजाया बे बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन आरो जों जितु दा भिडिअ बनायबाय थादों बैसागो एलबाम बेखौ जिडि प्रडाक्शनाव होनाय जागोन जिडि प्रडाक्शन चेनेलावहाय रायजो राजानिफ्राय खावलायनाय थाबाय जिडि प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बे बैसागनि जितु मडार्न जुगनि बर' सिख्ला बे भिडिअखौ नायगोन आरो मोजां अनसायनाय होगोन होननानै